बोरालाय माइसो रागा गोसालै ओमफ्राय दुमफाव बिनानावाबो मालाबानो सेरेरे देरनानै थाबाय माथो सेरेरे नङा माथो लोदोसो बेबो नंगौ अब्लाबो मालाबानो गिदिर देरथारबाय माथो जोंहानि बेलागुरखौ मानो सावना मागोआ बेलागुर सावाबा माखौ सावनांगौ नोंसा बानायनानै सावनो हायामोन नामा जोंहानिखौलाय मानो सावनांगौ मागोनालाय सावबाय मागोनालाय नोंसाबो बानायनानै सावनो हायामोन नामा मालायनि हाया बानायनाय बेलागुरखौ मानो सावनांगौ मा खालामगोन नोंलाय मा खालामगोनसो होननानै सोंना लाबावदों नों मा खालामगोन नों आंखौ आंथ' नोंनि गिदिरसो नों आंखौ उखसायगासिनो नामा उखसायदों बुजागोन दाना आंजों मिन्थिनानै लाखा लेदा बुदांदां दानि मोदोमखौनो थिखांनो हागोन हाया गोसोम बन्दा दा आइनायाव नायबा गावखौनो नुगोन ना नुवा काला हुआ तो क्या हुआ दिल तो गोरा है ना तेरा दिल तो गोरा हुआ तो क्या हुआ तुम तो काला है ना आला उल्टासो बाव लोदोदो जोगोनार फिथाइखौ लानानै माया जोगोनार फिथाइ सोरखौ जोगोनार फिथाइ होनदों नों नों जोगोनार फिथाइ जाया नामा जाया नालायबाय थादोंब्लानो सालाय गथ' नोंहालाय गेजेराव मा नांजादों लाहाव दानाबा आंखौ गथ'सो होनबायलै आं गथ' नङालै आं नोंसोरनि बिदासो बिदा आदा जायफागोन आदा जायफा नंगौ आरो नों जोंनिख्रुइ गिदिरसिन थगायदों नामा नों सिखावफोरासो थगायोलै जों सिखाव नङाना जों थगाया जायखिजाया नोंसोरो नांलायनायखौ दोनथ'दो मागो बोथोराव नांलायबा बुलायबा मोसौ जायोना मोसौ माबायदि मोसौ जायोब्रा जाबा जाथों नायनि आंबो माबायदि मोसौ जायो होमबाबो आं बेखौ बुनासो गारगोन बे आंखौ जोगोनार बुंदों आरो आंखौ लोदोबो होननानै बुंदों नोंलाय आंखौ गोसोम बुङाखै नोंसो आंखौ बासिनानै लाग्रोदों जोंहानि बेलागुरखौ सावनानै नों मिथिया नामा आंनि बिफाया सोर नों मिथिया नामा आंनि बिमाया सोर जोंहानि आफाया एमएलए जोंहानि आफायाबो रिपर्टार दानो नोंसा आफानि रिपर्टखौ गाज्रि खालामबानो बयबो गाज्रि मोनजोबगोन मिथिबाय बेनिखायनो आंखौ एदावनानै लानाङा नङाबा मोनफ्लांगोनसो आंजों आंखौ बांद्राय सिगिबाय थानाङा बारनानै जोजागोन देलाय बारनानै जोलाय देलाय नोंलाय जोलाय जाबाय दुमफा बिनानाव सरिलै नोंनि बेलागुरखौ सावफ्लांबाय जों नोंनो मोजां बेलागुर बानायनानै होनोसै फैगोन बोसोराव नाङाबा आंहा रोंखायो दावखा राजा मा हिनजाव मानसिफोरजों बिदि नांलायोब्रा माना आरो दाया जोंनिबो दङना बेनिखायनो जों सिरि थानांगौब्रा बेलागुराथ' दुमफावनिसोमोन ना जों सावनानै होबाय बे जोंनिसो गोरोन्थिब्रा माथो जानो दुमफाव सावनाय जों सावनाय एखेसो होमबाबो जों बिनो खोन्थाग्रोबा मोजां जायोमोन आरोना एखे होमबाबो मानसिफोरनिफ्राय माबा मोनसे मावनायनि सिगां पारमिसन लाग्रोनांगौ मिथिबाय जिखुनु फिसा खामानियानो जाया मानो मानसिनाव खेबसे सोंग्रोबा मोजां जायो मिथिबाय दिनैनिफ्राय माबा मोनसे मावनायनि सिगां मानसिफोरनाव सोंग्रो जाहाथे बै मानसिया माइगाब गरसेनिबो समान नोंखौ गाज्रि मोना आरो मिथिबाय आं खोन्थाखागोन आफानो आंखौ बुदोंना बियो दे खोन्थाबानो जाबाय जायखिजाया थुदो न'आव थांनोसै आफानो खोन्थाखागोन आंखौ बारनानै जिरायदोंना बियो खोन्थाखागोन आं आफानो आच्छा बार' थाइबानि लारु नैबे लावदुम फिथाखौ सोरनि थाखाय बानायदोंमोन नोंसोरलाय जों न'नि थाखायनो बानायदोंमोन आरो नङा बेखौ बुङाखै आं मानसि जानो थाखायसो बानायदोंमोन ना जिब जुनारासो जानो थाखाय बानायदों बेखौसो सोंदों आं मानो बिदि सोंदों आदा नोंसोर सानैनि बानायनाय लावदुम फिथाखौ जानानै आंनि हाथाया थाइसे गहां जानानैसो दङ मिथिबाय हाथाया लोरिगासिनो आंना उन्दै बैसोखौ गोसोखांफिनलायबाय आं उन्दै समाव हाथाय सेफायनानै होनायफोरखौ थिग बिदिनो नोंसोरबो आंनि हाथायखौ सेफायनानै होफिननो नागिरदों नामा दे गोराथार जादों नामा आफा जादोंथ' आरो गोरा नैबे लावदुम फिथाजों दाउ मासे खुबैनानै दाउखौ बुथारलायनो हागोन मा एसे गोरा फिथा सावदों नोंसोरलाय बे नोंनि नोमाय फिथा सावनायखौ नोंसोर मोजाङै नायना लायाखै नामा आरो दावदै नोमबारिनि फिथा सावनाय आइनि फिथा सावनायखौ नों मालाबाबो नायाखैमोन नामा नायो नायनायालाय फिथाबा सावा फिथा सावनोबा रोङा ओमफ्राय मालायनि फिथा सावनायखौबा फट' लानो भिडिअ होनो बिराद रोंथारोमोन ना नोंसोर माथो नोंसोरनि फिथाखौ जानानै आंनि हाथायासो थाइसे लोरिलायलांबाय मा जाबावगोन आंनि हाथाया दा जोंलाय माथो जानो हादों नोंसोरलाय जानो हाखासिगोनथ' आरो नोंसोरथ' मानसि नङाना नोंसोरथ' जिब जुनारसो सैमा बांद्रायसो नोंसोर हाराखौ जेरै उरलु उरला ख्रुब ख्राब जाजोबनो हायो थिग बिदिनो नोंसोरनि फिथा गोराखौबो जोंखौ जानो हागोन होननानै बेफोरबायदि सावनानै होदों नङा होमबा सावाखै माथो बिसोर सावाखै अब्ला नोंसोर सावदों नामा मा फिथा सावनो रोंला नामा नों आंलाय मानो फिथा सावनो रोङा जानांगौ जाखो आंहा सुटियावसो दङ दरखार गैया आं फिथा सावनो मागोनि सुटि लादों आंहा मालायनि संनाय खावनायसो जागोन आं आच्छा होमबा नोंसोरनो सावमारदों बिसोरबो सावाखै थगाय सुलिफ्रा हाथायनिफ्राय बायनानैसो लाबोदों नायनो रोङा दब्लिके फिथासो लानानै फैदों बेनो फुङाव सिखारफ्लालायदों बिसोरो आंहा सानदों फिथा बानायदों खोमा होननानै उन्दुनानै थाहैबाय मालाय फिथा सावनाय बायदि खालामफ्लानानै नख्रि फिथा हाथायनि फिथाखौनो जोंखौ जाहोनो नागिरदों बेनो जाबाय नोंसिनि मावनाया जेबोखौनो मावनो रोंथारा माथो नोंलाय आरो दावदै
बिबाजैयानो गाज्रि होननानै आं नोंखौ जेबोखौनो बुङा माथो आं नोंखौ माबा मोनसे बुंनो साननायनि सिगांनो सानखायो बाजैखौ माबा मोनसे बुंबा बाजैया आंखौ मोजां मोननाय नङा आंनो गोथाव गोथाव संनानै जाहोनाय नङा होननानै नुबाय साननायफोरा मावनो दांनो सोलोंखायाखैना नों दाउदै हा दानि जुगाव रुवाथि मोनालै मिथिबाय दानि जुगाव सोरखौ रुवाथि मोननाय नोंनो बुंलाय मा हौवानि न'आव थांनानै नों रुवाथि लानो सानदों नामा दानि जुगनि गामिनि सिख्लाफोरा रुवाथि थाला थाथावथाव सिख्लाफोराबो मालाय टाउन सहराव कम्पानिफोरावसो थोब हाबहैजोब्बाय बेनिखायनो गावनि जानो गोनांखौ गावनि लोंनो गोनांखौ गावनो मावनो रोंनांगौ मिथिबाय फ्राय सोर फोरोंनाय नोंसोरखौ बेफोरबायदि सब खामानि मावनो सोर फोरोंनाय रावबो फोरोङाखैबालाय बबेनि सोलोंदों नोंसोरलाय बेफोरबायदि हाथाइनिफ्राय बायनानै फिथा जाहोयो नुबाय अमा राजा आं साननैसो सुटियाव थाबा माबायदि जायो बेनिखायनो आंखौ मान होनो सोलोंदों मिथिबाय आंनिथिंजायसो फैबाय होमबा खोथाया माथो नों आंखौ जेबो रोङा होननानै बुंबाय थायोना नुबाय आं साननैसो सुटियाव थानायावनो मा जायो दा जाबावदों माखौबा आच्छा बारु थाइबानि लारु आं रुवाथि लाबोनो सानदोंमोनलै जालायबाय मा जालायबाय बेलाय रुवाथि लाबोनोसैब्रा जाहाथे बयनिबो थाखाय इजि जायो माथो रुवाथि थालाबालाय आजिखालिनि सिख्लाफ्रा आं रुवाथिखौ रुवाथि बायदि होननानै लाबोआब्रा साख्रि होनाय बायदि लाबोगोन आरोलै जेरै साख्रि मावबाबोथ' 15,000 20,000 मोनो नालाय जोंहानाबो लानानै फैनोसै 20,000 दरमा होनोसै माथो थांखो आदा बेखौनो खालामदो बाजैया मालाय बेसेबां खामानि मावनो आफा रुवाथिखौनो लाबोदों आया बेसेरा जि खस्थ' जायो खोनाबाय हांग्रि गासिनोबो रुवाथि नांगौनो दा आं रुवाथिनि एडभार्टाइज होनोसै सासे नङा सासेथ' मोनखागोन आबा मा जाखो आबा आंखौ दुम्फावआ बुदों मा आंनि फिसाखौ दुम्फावआ बुदों मानि थाखाय गावसानि बेलागुरखौ सावनायनि थाखाय छै नों बुजानानै फैबाय गावआनो माबा मोनसे बुंनानै लादों खोमा गावनि फिसालाखौ फोथाया आच्छा बारु थाइबानि लारु एमाव बेथा दाननानै सिनेमा नायनाय बायदि नायबाय थादोंमोन नामा नों दाउखा बेथाया जेब्ला दुम्फावजों बुजायो माने खोथाया बांद्राय इसेबां गिदिरबो नङालै आफा मा गिदिर नङा आंनि फिसालाखौ बुनानै हरदों बे माबा खमथि खोथा नामा आं थांनानै नाहैनि बे फिथाजोंनो खुबैखांनानै फैनि आं जिबायदि गोरा फिथा एमाव आबा जाबाय दे गाबनाङा नोमफाया थांदों मा बुंहैनो जेबो नङा दे बांद्राय गाबबाय थानाङा ओमफ्राय आंबो अफिसाव थांनोसैलै बिराद गोबाव जाबाय आंहा अफिसाव थांनांगौआ आं ओंखाम जायालासिनो अफिसाव थांसै नोंहाबो ओंखामखौ बाहेरावसो जाहैसै नामा फैसा थाखाया बुरजाथार जाबाय नालाय बाहेराव जाहैनो नङा होमबा दे जाहैथों बिदि नङाब्रा जागोन दे आं न'आवनो फैनानै जाफैगोन बापावै सिलाइनि कालेक्सना माथो नंदों नैबे क्लिय'पेट्राखौ बिनिखायनो बुंदों आंनि खर' बारनायनि सिगां 100 बार नङा 1000 बारसो सानग्रो नों मिथिबाय नोमा क्लिय'पेट्राखौ जानला मानला साननाङा बिनिखायनो दिनैनिफ्राय नों आंनि फिसाला गिदिर हिसाबै माखासे दायथ'खौ लानांसिगौ बेफोरबायदि उदां थाबाय थाबा जाया आरो आंनि खर' बारबा आंनि खोथा बारबा खोथाया गाज्रि जागोन नों बुहुमनि बबे खनायाव थाखुमा हैया मानो नोंखौ आं हेलिकप्टारजों नागिरगोन ड्रनजों नागिरगोन स्केन खालामनानै नागिरगोन माइक्रोस्क'प लानानै नागिरगोन गथिखे नागिरबायानो थागोन आं जेब्लासिम नोंखौ मोना बिनिखायनो नैबे नोमा क्लिय'पेट्रानि खोथाखौ दानगारनो दासान बापावै दालाय आंलाय मा खालामनांगौ जाखो न'आव थांनानै न'नि बारियाव बेसेबांबा थालिर बिफां ज' जानानै दं बेफोरनि हाग्राफोरखौ फुहैथां बिनिफ्राय मा आंनि फिसाला एन्टनिय'जों गाबोन सानसे थानानै बिनि खामानि मावनायफोरखौ नायनानै ला आरो खोनासं नों आंनि फिसाला जाबाय मोजांबाबो गाज्रिबाबो समाजाव आंहा मान दं सनमान दं आंनि मान सनमानखौ बरबाद खालामनो साननाङा नों बेनिखायनो मोजां खामानि मावाबा नोंनि बिखा आंनि सिलाइ जागोन गोसोआव लाखि बापावै आं आईएएस अफिसार जानो नागिरदोंब्रा नोंनि खर'आव मेलेमानो गैया नों बोरै आईएएस अफिसार जानो हानो दखानबो होनानै जानो रोङा नों बिफानि सायाव जाग्रा मा होनो जादोंब्रा आं मास्टार मावना एलआईसिनि एजेन्ट मास्टार मावो मालाय मा फोरोङो नोंलाय गथ'फोरासो नोंखौ उल्था फोरोंफिनो आरो नोंनि एलआईसि एजेन्टजोंलाय नोंलाय बेसेबां इनकाम खालामनो हानो नों जेसेबां बुङा मानो नों गावनि आथिङाव मालाबाबो गसंनो हाया बे खोथाखौ गोसोआव लाखि आदा थफेराम बापावै एन्टनिय' नोंना बिमाया डेन्जारथारलै बे आंनिल' बिमा नंला नोंनिबो बिमा जाबाय एनि बाथ्रा बुंनोबा मान होनानै बुं आच्छा दे नोंनि बिमाखौ बिराद मानियो नङा होमबा जेब्ला नोंनि सैथो बाथ्राखौ नोंनि बिमाया मिथिगोन अब्ला नोंखौथ' गारनाय नङालै नोंनि बिमाया आंनि आइया आंनि सोमोन्दै बिराद मोजां मिथियो आच्छा नों गे होननानैबो मिथियो होमबा आइया बेखौ उन्दैनिफ्रायनो मिथियो नों टेनसन लानाङा आच्छा ओमफ्राय नों आंखौ गे होननानै बोरै मिथिखो एमाव राजाया खोन्थादों आंनो आच्छा एमाव राजाया खोन्थादों होमबा
बिदिबा एमाव राजाया आंनि सोमोन्दै मिथिबाय मोजांनि बाथ्रा आदा थफिराम थौदो गाहायाव ओंखाम जाहैनोसै बावै क्लिअपेट्रानावलाय माथो इसिबां सिलाइनि कालेक्सन दङब्रा गासैबो लाइसेन्स दंना गैयाब्रा माथो एकेएमबो दङ M24बो दङ ग्रजाबो दङ स्नाइपारबो दंलायोब्रा मासे गिलु बालुलय गासैबो रोखोमनि सिलायानो दङ माथो माबायदि फारलायाव गोलैखोब्रा आंलाय गैला थाबैनो आं UPSC नि माबा कर्सिं लानांसिगोन बिनिफ्राय IAS अफिसार जानोसै अब्लासो आं क्लिअपेट्राखौ साजा होनो हागोन आंखौ साजा होनो नागिरबा क्लिअपेट्राखौ फेजेननो थाखाय आंनि आखायावबो हाथियार थानांगोन आरो बे हाथियारखौ सरकारनि मानसिफोरासो लानो मोनो माने पुलिस डिफेन्सनि मानसिफोरासो आरो सिलाय लानो मोनदों होननानै आं जानला मानला इउज खालामनो मोनाना बिनिखायनो आं पावाराव फैग्रोनांगोन जेब्लासिम पावाराव फैया आं क्लिअपेट्रानि हेंथायै थांनो हानाय नङा बेनिखायनो आङो गोसो होनानै मोजां जानानै UPSC नि माबाफोरनि बेफोरखौ थियारि खालामजोबनोसै दिनै लोगो हमगोन ना जागोन दे आं दैसानि हाब्राङाव नोंखौ लोगो हमनो थांगासिनो थङालि आइया फन हरदों दोनथ'नि बाय बाय महाराजा आं गोसोनि बाथ्राखौ थांनानै नोंनो फोरमायहैनोसै दे दैसानि हाब्राङाव अके बाय थङालि फिथा सावनायावबो उदाया जेरावबो उदाया जादोंना नोङो हो फनावल' ना खालि फन गोदो आइया आंनि फनखौबो बिदिनो बुख्रुबनो नागिरथारोमोन दासो बुजिबाय आं बिमाफोरा मानो फिसाफोरखौ रायो गोदो आइया आंखौ जेसेबां रायोमोन बिनि डाबल बुजायनांसिगोन डाबल रायनांसिगोन होमबासो बियो खैफोदनिफ्राय अलखदनिफ्राय बारग'गोन जियानो जादोला जेरैखि जायाबाबो गाज्रि नोजोरनिफ्राय गोजानाव दोनगोन आं आयै नोंखौ आं बेसेबां लिंहरनांगौ हा महारानिखाय गय फाथै लानानै नोंखौ बरायनांगौ ना मैयानि फिथा सावनायाबो जाथाराखै नोंनि थाखायनो आंहा बिखुनजोजों रायजाबाय थायो थां थोरसिफोरा सुहैथां आं हनै एसे थानायखौ देबावनि बिहामजो देनाय आंनो साहाखौ फुदुंलाय लोगोसे मैयानि फिथाखौबो एसे फुदुंनानै लाबो नुबाय नोम्बैखौ माबायदि खामानि थिनबाय थायो नोमाखौ होमबाबो मावाखै जायो बिनिखायनो नोंखौ बुंदों आं गावनि आथिङाव मोजाङै गसंनानै थाखा रावबो जेबो होननो हायै बायदि आरो बिदि होननानै खामानि मावनो सोलोङालासिनो थानाङा आयै आं दसे बाहेरायाव ओंखारलांनि मानि बाहेरायाव थांनांगौ जाखो बे गुसु बोथोराव मोना माथो आयै लोगोफोर लिंहरदों आंखौ सोर लोगो मागोनि फिथा जानो बेवहायनो लिंहर जानला मानला लोगोनि नाम लानानै सोरखौबा लोगो हमैखुमागोन मिथिथारो आं उनाव हौवाफोरजों गारजाबा दुखु जाबा आंनि खाथियाव फैनानै दागाफै बहा बिमाफोरनो खोन्थानो गावबागावसो दुखु जालाबायबाय थागोन बे वाट्सएप स्टेटासाव दुखुनि स्टेटास होबाय थासिगोन आरो ना आंखौबोथ' नों स्टेटास नुयि खालामनानै दोनदों नङा होमबा देनाखि माथो आं स्टेटासखौनो होआ नुवा आङो नोमाया बिराद स्मार्ट मिथिबाय नोंनि लोगोफोरनिफ्राय नायखांबाय आं बांद्राय थगायनाङा आं थगायनाय मानसिखौ एसेबो नायनो हाया आरो मा गसंनानै नायबाय थाखो थां थोरसिया सुइ थां दिनै जेरावबो थांनो मोना मोनफांगोनसो बिमाखौ वाट्सएपआव स्टेटास नुयि बायदि बा आंनि नाम्बारखौ हाइड खालामलायना दोनथारदों बियो बिमाखौ अन्थाइ मुगानि बिमा बायदि मोनथारदों ना आंखौ गासिबो मिथिजोबखायो नैबे हापां सालाबोलाय रा फुदुंनो नागिरखादों आं आलनि अनखौबो देनो मोनला देलां उनफ्राव मालाबा देनोसै बालखौबो बिदि गोबाव दोनजाबाय थाला मालाय सोमसिया एमाव देबाय थायो हेलौ फावगालि नै आं सफैबाय दैसानि हाब्राङाव नोंलाय माला सफैगोनब्रा एमाव राजा आं मेथाइ खननानैसो नोंनो खोन्थाहरनोसै नङाबा आंखौ फन रायलायनो नुबा रायलायगोन आच्छा आरो थाइबानि लारु दे मेथाइ खननानैनो खोन्थाहरदो होमबालाय माबायदि बेरायनो थांनो नायथारनि आंबो गोदो सिख्ला समाव आंहाबो मोजाङै बेरायनो मोनासै खामानि दामानि मावनानैनो दिन थांबाय नै दाबो बिदिनो एखे आइया आंखौ रायगासिनो बेनिखायनो आं मेथाइ खनफ्लानाय बायदि जानानै ओंखारलांनो जुजिनि दे जागोन दा दे होमबालाय फावगालि बेसेबां गुसु माने खट फिसा बेलाय बेरायनो थांनो ओंखाराखै बे थांनो मोना माथो मानो थांनांगौ जाखो इसेबां गुसुफोराव न'आवनो था आच्छा हेलौ आंनि फिसाजोखौसो बुंदोंमोन आं फावगालि मा बियो आं रिल्ससो बानायनो नागिरदों आफा बेनि थाखायनो प्रेक्टिस खालामदों नों बुंबानो मानिथारगोन आरो जों सोर हौवानो खोन्थाहरदों नोंलाय फनाव नङा माथो आयै खालि हौवाल' सानो आं रिल्स बानायनो थाखायसो प्रेक्टिस खालामगासिनो जल्दि न' सिङाव थां आलै आयै बेयो बिराद दुस्थ जाबाय बेखौ न'निफ्रायनो ओंखारनो होनाङा सिरि था नोंलाय बेसेथो मोजां नोंबो एखे एमाव राजाजों गोसो गोरबोनि खोथा फोरमायलायनो दङमोन आंहा मा जानांगौ दे दा खम दुखु मोनसिगोन एमाव राजाया बमब्र' दासो देलाय आयौ बाला फिथा थाइसेल' लानानै
गाबख्रावफैगासिनो बाथामिसा नैबे फिथाजों खुबैनानै नोंनि खर'खौ दिनै आं दागो थाहोगोन आयौ बाला मानि खुसियाव मानि खुसियावसो होननानै सोंदों नों नोंनि फिसाजो दुमफावआ आंनि फिसाला दाउखा बेटाखौ मानो दुमनांगौ आयौ बाला दुमफावआ दुमलायथारदों आयो बेबो नोंनि फिसालाखौ बेवहाय मानि इसिबां खुसि बेवहाय मानि इसिबां गोगाथाव बाथ्रा जाखो आंनि फिसालाखौ बुना हरनाया खुसि जागोनथ' आरो गावनि फिसाजोखौ देरहानाय नुब्ला बेबो नोंनि फिसालाखोबावसो आच्छा नों नोंनि फिसाजोखौ बेफोरबायदिसो गियान होदो आरोना नो ला फिथाया आइदै बाला अमा राजा बियो फिथासो आरो माथो रुथि नाग्रा बायदिसो नुथारदों आंलाय एथ' गोरा फिथा सावदों नोंसा ओमफ्राय बे फिथाखौनो आंनो देखायनो लाबोखै ना माखो नोंलाय ओइ खर' मेलेम गैयै हिनजाव नोंनो आं फिथा देखायनो लाबोआखै नोंखौ आं फिथाजों खुबैख्रांनोसो लाबोदों आरो नोंनि फिसाजो दुमफावआ आंनि फिसाला दाउखा बेटाखौ दामदोंना बोरो लिंहर मानसिया दे होमबालाय लिंहरनोसै आं दुमफाव ओइ दुमफाव आयै आंखौ लिंहरदोंमोन माथो नोंलाय दाउखा राजाखौ बुनानै फैदोंनो बेनोनो कमप्लेन लानानै फैदों आरो बिनि बिफा अमा राजाया गिबियावनो निमाहा बिनाय थाग्रोबाय आमाय आरो मागो दमासिनि गाहाम हामलायनाय जासिबाय आं बे दुमफावखौ नुबानो बै दुमफावखौसो गोसोखांफ्लाङो बिनिखायनो आं जेबो बुंनोबो हाया मानो होनोब्ला बै दुमफावआ आंनि फिसालाखौ बासायनानैनो थैनांबाय बिनिखायनो आं नैबे दुमफाव फिसाखौबो जेबो बुंनोनो हाया माथो आमाय आसा दुमफाव बेटी मानो बुनाय नों दाउखा बेटाखौ दाउखा राजाया आंनि बिलागुरखौ सावदों आंनाव सोङालासिनो बेखौनो रागा जोंदोंमोन आं आच्छा आं रागा जोंनायाव गावाबो माबा माबि होनबाय आंखौ आंबो बेखौ रायफिनबाय ओमफ्राय गावानो होनबाय थाबाय मा खालामनो हायो नायनि आं नोंखौ होननानै ओमफ्राय आं रागाजोंनो बारनानै जोबाय आयै आखल आयै आखल नानि नोंना आखला बारा मोजां जाया आयै मालाबा मालाबा मानसि फैनायाव बेफोरबायदि बुंनो हामा आरो गावनि फिसाजोआ गुबुनखौ बुनो हानायनि थाखाय मोसानो नाङा मालाबा आंबो बुजाफिनगोन बेनिखायनो मालायनि दुखुआव रंजानो हामा ओहो मा एसे मोजांलै नों दुमफाव बेटी नोंनि नोमायासो गियान सोलोंनो रोंथारासैलै नोंनो फोरोंदो दे ओइ दुमफाव मा बिमाखौनो गियान फोरोंलायोहाय बालनि आमाय आंखौ आरो जोंहा नेखौ निमाहा होदो दे जेबो नङा दे दुमफाव बेटी एबारनिफ्राय बुलायलु बुलायला दा खालामसै दे दुमफाव बेटी नों माबा मोनसे जानांगौबा मा जागोन ओरैनोबा दानि हौवासा गथ'फ्रा बिराद रागा खरालै बेनिखायनो एसे साबधानै था दे दुमफाव बेटी आंनि फिसाजोखौ इसिबां जाम्बि मोनथारदों आरो आच्छा दुमफाव बेटी थांनोसै आं जागोन दे ओइ दुमफाव नों आंखौ लाजि फोनांगोन नामा बाय आंनाव आखल गैया होनना नोंनावबो आखल दङ आयै नाथाय आखला नोंना मालाबा साबजाथावा एसे मोजां जादो आयै आं थोरसि सुहैनोसै ओमफ्राय आंहा थोरसि सुखांना आंहा जिबो सुनांगौ आंनि फिसाजो दुमफावआ आंखौसो फोरोंलायो बाला मा जाबावगोन दे आच्छा बुंल'लाय मानो दे माबालै मोनसे एडभार्टाइज होनांगौमोन माबालै मोनसे एडभार्टाइज होनांगौमोनलै आयौ बाला मानिसै माबा आंनि न'आव ना साख्रि मोनसे ओंखारदों आयौ बाला माबायदि साख्रिहाय आं मोनगोन नामा ओइ नोंनि थाखाय नङा बे साख्रिया आयौ बाला सोरनि थाखायसो माबा खामानि मावनो थाखायसो मानसि नांगौलै ओंखाम ओंख्रि संनो जि जोम सुनो बेफोरनि थाखाय आरो जि जोमखौ गाज्रिखौ सुना आरोना मोजांखौल' जेरै मालाबा गथ'फोरनि स्कुलाव थांनाय जिफोरखौ सुनांगौ बास बेल' आरो बाखिथ' हांग्रिमोन्दिबो दंखायो एसे सहाय होफानो रुवाथि नांगौ आरो दोद रुवाथि होनबा गाज्रि खोनायोब्रा साख्रि होनब्रा साख्रि प्राइभेट साख्रि आं नोंनो रुवाथि नागिरना हरबा मा मोनगोन आं दोद रुवाथि नङाब्रा आच्छा दे रुवाथि नङा खामानि मावनो मानसि नागिरना हरबा नों आंनो मा होगोन आच्छा नोंनि नोजोराव सोरबा दङ नामाब्रा मोनगोन दे माबा मोनसे दङथ' आरो आंनि काजिन बिनानाव सासे जोंहानि आमाइनि आइनि आबैनि आबौनि फिसालानि बिहामजोनि फिसाजोनि फिसौनि ओमफ्राय मारैबा जानानै जोंहानि काजिन बिनानाव जायो आच्छा दे इन्टारभिउ लागोन आं आंनि अफिसाव लांबानो जाबाय आयौ बाला इन्टारभिउ लालायथारगोन आयो माथो साख्रि नालाय बेबो मोनसे साख्रिसोना मा साख्रि मावनाय बै सरकारि साख्रिफोरखौबो नोंसोरो रुवाथिनिख्रुइ खम सानदों नामा बिसोरबो मानसिफोरनि खोथा खोनासंनांगौ जायो टाइम मथे खामानि मावनांगौ जायो टाइम मथे फोजोबनांगौ जायो मिथिबाय बेनिखायनो गासैबो खामानियानो समान लानानै थांगोन आं बाथामिस दे होमबालाय माला लाबोगोन नोंलाय नै आं दानो लिंहरनोसैयानो हेलौ बादालि नों दिनैनो जोंहानि न'आव फैनो हागोन ना नोंनि थाखाय साख्रि मोनसे मोनदों आं बिनि थाखाय इन्टारभिउ हैनांगौ आयो नों जोंहानि न'आव फैगासिनो दंखायो नामा होमबाथ' मोजाङानो जाबाय बादालि अमा राजा आंनि बिनानावा फैगासिनो दङ दे
आच्छा दे होमबालाय फैगासिनो दङबालाय आंनि अफिसाव लानानै थांबानो जाबाय आं इन्टारभिउ लागोन जागोन दे होमबालाय फैबाय आं बादालिखौ नुयिया बिराद गोबाव जाबायमोन आं बाथामिस बादालिया माबोरै दङथाय आइदै बाला दाउसो देलाय मुसुगुर फुलायलाय ओरैबायदि समायना बुहुमनि बयनिख्रुइबो साबसिन समायना आंनि नोजोराव नोंनि नोजोराव बयनिबो नोजोराव मोसानायखौ बादहोथ'दो नोंनि थाखाय आं मोनसे साख्रि मोनदों मिन्थिबायना बहा दा मिन्थिगोन ओमफ्राय नों बुंलाय नों मा मावगासिनो आंलाय बादालि नालाय हौवाफोराबो लाफाया आंखौ हिनजावफोराबो नायनो बायो आंखौ आयो बाला दाबो हौवा लोगो हिनजाव लोगो मोनाखै आरो औहाय बालि बादालिखायनो आंखौ रावबो मोजां मोना बेनिखायनो साख्रिबो मोनाखै आं जेबो नङा एमएलए नि न'आव थांनानै नोङो खामानि मावदो ओमफ्राय मासाव 20,000 होगोन नों मिथिबाय दानो होनना मिथिबायना इन्टारभिउखौ पास जाग्रो थुदे इन्टारभिउआव दोनलांनोसै आं बे फावगालियाबो जे आरो दैसानि हाब्राङाव लोगो हमनो खोथा होनानै फैयासै बिमायाबो देन्जार दाउ बिमा बायदि नालाय बेनिखायनो गिनांगौ जायो एमाव राजा है सोरखौबासो लोगो मोनलायबाय मा खबर एमाव राजा गेजेरावनो दङ माने खबरा गाज्रि मा जादों बुं जेब्ला मानसिफोरनि खबरा गाज्रि अब्लासो गेजेरावनो दङ होननानै बुङो मा जादों ना माबाफोर खैफोदाव गोलैलायबाय एन्टनि आं जेबो जायाखैलै अन्नानै आंनाव बेफोरबायदि सोंनाङालै आं बोरैबा मोनथारो मानि थाखाय आंनाव बिनि फिननाय गैयालै आंनि बस एलभार्डआ गैया नामाब्रा दिनै बियो गैया बिनि जायगायाव आंसो फैदों अफिसखौ नायनो आरो टेनसन लानाङा नों खामानि मावनाङा दे मानोबा बिदिबा बोरै जानांगौ जाखोब्रा नों टेनसन लानाङा ना दिनै आंजों ओंखाम जानो थांनि मोनसे खोथा नों दाखालि आंनि दावखा फंबायखौ मानो सोगाबनायलै आं सोगाबाखैथ' सोगाबाखै नों मानो आंनि दावखा फंबायजों मोजाङै रायलायाब्रा जेब्ला नोंखौ आंनि खाथियाव नुयो अब्ला आङो बुहुमनि गासैबो मानसिखौनो बावजोबो बिदि जायो नामाब्रा आंनि दावखा फंबाया बेसेबां दुखु मोनदों आंनि दावखा फंबाया दुखु मोनबा आंबो मोनफायो जागोन दे आं दावखा राजाखौ लोगो हमनानै सरि बुंगोन बुं नोङो बिनि गोसोखौ खुसि खालाम ओमफ्राय आंजों रायलायफै जागोन दे एमाव राजा नोंनि थाखाय आं बेखौबो मावगोन आं दावखा राजाजों मोजां रायलायहैगोन आरो दाखालिनि थाखाय बेनाव निमाहा बिगोन साला आंनि जिउआबो बड'लेण्ड बायदिसो जाबाय नुनायावल' समायना रमायना ओमफ्राय सिं सिं दावराव दावसि गावजों गावनो हेंथा हेंसि गावजों गावनो नारा नाथा थिग बिदिनो आंनि जिउआबो नुनायाव साफा सिं सिङावसो हाखर हाला जाबाय सोर बुजिनो आंनि जिउखौलाय आंनि दुखु दाहाखौलाय बिनिखायनो आङो बे एभेन्जारनि थान'सआ बेखौसो मोजां मोनो बुहुमनि गासैबो पपुलेसनखौ बुथारजोबनानै माने खावसे बुथारनानै खावसे दोननो गोसो जायोनो बेखौनो मोजां मोनो आं साला हिनजावफोराबो आंखौ नायफिना बावै सोर गोदान सिख्लालै जोंनि लागोआवलाय माथो मोजां नुगारगारदोलाय मा होननांगौ जाखो दे आं दा इन्टारभिउआव दाउसो देलाय जेबो बुंनाङा दायो जेखौ सोङो बिनि फिननायखौ होबानो जाबाय दा नोंथ' स्मार्ट खाना बेलाय नंगौथ' आरो आइदै बाला सोरहाय बियो आयु बाला बदतमिस थफेराम नोंखौ माथो जेलावसो थांदों होननाय खोनादोंमोनलाय आं आइदै बाला जेलाव थांनाय थादों बियो होमबा जेलालाय आंनि बिहाव बिखुनजोनि न' बायदिसोब्रा गोसो जाबानो थाङो गोसो जाबानो फैयो आं आच्छा बै सिख्लायालाय सोर जाखोब्रा आंनि बिनानाव बादालि आच्छा बादालि नामा बादालि नों दाउ हान्जानि ना जुनार हान्जानिब्रा आंलाय गेजेरनिनो आरो बावै माइसे एखे एखेलै मानसिफोरालाय नङा माथो बियो आंनिख्रुइ एसे गाहायसिन बदतमिस जियानो जादोला पार्सनेलिटिफोरा एखेयानो ना आच्छा बारु बयफ्रेन्ड दंना गैया नोंनालाय आंनि बयफ्रेन्डआ आंनि मुडनि सायावसो गोसो जाबानो बयफ्रेन्ड दं जायो गोसो जाबानो बयफ्रेन्ड गैया जायो आरो बावै मा जातनि हिनजावलै नों हिनजाव जातनि हिनजाव आरो थुदे दाउसो देला इन्टारभिउआव थुदे बावै मोजाङानोथ' आरो आमोखिया साफायानो माथो एसे सान्स होबा सान्स लाजागोन र' सान्स लानानै नायग्रोनायनि आं दा बमरुआ गायना होनाय थालिर बिफांखौ दानफैहैनोसै गोदान बिजनेस मावफिननोसै स्वाद बमरुमाया आंखौ हिनजाव मोननाय नंला होननानै एडभान्स आं गोथाङावनो बियो आंनि थाखाय थालिर बिफां गायलायदोंना स्वादा ओइबार आङो आंनि पार्सनेलिटिखौ बिराद मोजां खालामनानै हेन्डसाम जानोसै इउपिएससि आनजादखौ उथ्रिनानै आइएएस बा माबा मोनसे अफिसार जानोसै बिनि उनाव नैबे थफेरामखौ सोर रेसपेक्ट होआ नायथारनि आंबो मुझे नींद ना आए
आयौ मानो आरो एक्सारसाइसआबो बिदिल' आरो मोसानोबो सोलोंखादोंब्रा एक्सारसाइस माने मोसानाय माने एक्सारसाइस आरो आसा गसाइफोर दिनैनि थाखाय भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै दे गसाइफोर लागायदो लाइक शेयार साबस्क्राइब खालामनाया बाय बाय